दुलाराय ब्रह्म धोरोम बे आफादनि आरो लोगोसे आइजो आफाद, फोसावदिं आफाद आरो लाइमोन आफाद जथायै माजबातनि बे किसानपुराव बे बोसोरसालिया जथुम्माखौ खुंदों। आरो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा आंखौ हांख्रायदोंमोन बिथांमोननि जे थान्दै मेल, बेखौ बेखेवना होनो थाखाय आं बेयाव बाहागो लाफैदों। जथेस्थ' बेयाव ब्रह्म धोरोम आफादनि जिखिनि मिरुनि, जिल्लानि गेदेमा दैदेनगिरि, बिबानगिरि बिथांमोना बेयाव खौसेयै बाहागो लाफैदों। आङो गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनैनि बे बुब्लियाव परम ब्रह्मनिसिम आंनि आर'ज, जाहाथे बर' माहारि आरो बर' फिसाफोरनि जायखिजाया अलखद आरो खैफोदनि थासारियाव जोङो जेब्लाबो सोरांनि लामा होयो, लोगोसेनो गुरुदेबनि खाथियाव अरायबो माहारिनि हाबा मावनायाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जोंखौ अरायबो बोर आरो अनसायनाय हरो। थारैनो मोनसे हारि थांना थानायाव गासै बिथिंनि जोङो जौगानायजों लोगोसे जोंनि समाजिक भाबै आरो जोंनि जिखिनि आध्यात्मिक आरो स्पिरिचुएलिटि दिगाव जोंनो गोहो आरो बोलो जों नांगौ जायो। आरो बे सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै जोंनि आसार खान्थि, जोंनि नेमखान्थिनि गेजेरजों समाज मोनसेखौ जों जुदि राफोदै गोग्गोमै जों जुदि दावगाहोनो हायोब्लासो बे समाजा, बे माहारिया जेब्लाबो आबुं माहारि बा गेरेमसा माहारि हिसाबै जों गायसननो हायो। आरो 120 बोसोर दिनै गुरुदेबा जि गनसेतनाखौ लाबोदोंमोन, जि गन मोनसे जागरन लाबोदोंमोन जे बर' हारिनि साबना हामना साखोन सिखोन मोनसे सामाजिक बेबस्था आरो धोरोमनि गेजेरजों इसोरखौ मोननायनि जिखिनि जि लामा, गावनि जिउखौ दैदेननाय, जिउखौ सामलायनाय आरो खौसेयै समाज हिसाबै थांना थानायनि खोथाखौ, साखोन सिखोननि खोथाखौ, रांखान्थि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव जोङो गुनै गियानि जानांगौ, बे बिथिंखौ गुरुदेबा जोंनो होनानै गालांदों। आङो बेखायनो 51 बोसोरनि बे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जे मोनसे जारनि, ग्लरियास जि मोनसे जारिमिनारि जि दावगानाय आरो 120 बोसोर, 1906निफ्राय, 1906नि उनाव दिनै 2026, बे 120 इयार्सआ फ्राय मोननै बा देरथा जेनेरेसननि मोनसे दिनै जोङो आगानाव दङ। फैबाय थानाय समाव बर' माहारिनि मोनफ्रोमबो बिथिङाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारि, फोथायारि आरो परम ब्रह्मखौ जेब्लायबो गोसोआव थिनानै हाबा मावलांग्रा सानग्रा जोंनि साफ्रोमबो बर' सुबुङा हारि हिसाबै थांना थानायाव जेब्लायबो मैखोमै बिथांमोना हाबा मावलांगोन। आं बेखायनो दिनैनि बे थान्दै मेलाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बयखौबो लोगो मोननानै बे हारिनिनो मोनसे प्लेटफर्म होननानै आङो जेब्लायबो थुलुंगानायखौ मोनदों। आं बेखिनि बाथ्राखौनो फोरमायबाय। गोजोन्थों। सार, आरो दाखालि क'क्राझारनि कारिगावनि जाथायनि सायाव मा बुंनो? कारिगावनि जि जाथाय, बे जोबोद दुखुनांथावना आरो बेयो मोनसे खासि बिसि खुनु दाय गैयै सुबुंखौ इनाय भाबै सिखाव साजायनानै सिखावनि मुङाव इनाय आरो अनागारि दाउ अमा बायदि सिथारनाया बे मोजां बाथ्रा नङा। आरो बियो सामाजिक भाबैबो बेआइनि, धोरोमनि बिथिङावबो बेआइनि, आयेननि बिथिङावबो बेआइनि। दा बेखायनो बेबायदि थासारिया आरोबाव जाहाथे पुनरावृत्ति जाया आरो बे थासारिखौ लानानै जोंनि गेजेराव जि दाङाबाजि जाबाय, बे दाङाबाजिया जोबनांगौ। गोजोन बड'लेण्ड, गोजोन आसाम जों जेब्लाबो मिजिंथियो आरो गोजोननि गेजेरजोंसो बेबायदि मेल मिटिं खुंनायनि गेजेरजों समाज मोनसेखौ, हारि मोनसेखौ दावगानायनि थाखाय जों लामा मोनो। जेला हिंसा, दावराव दावसि, एना एनि बे थासारिफ्रा, मोनसा मोनसि थासारिफ्रा थायो, हारिजोंनो जा, गुबुन हारिजोंनो जा, गावनि गेजेरावनो जा, जों जे मालाबाबो बेबायदि सान्तिनि गोजोननि थासारिनि गेजेरजों जोङो गावनि खामानिखौ मालाबाबो मावनो हानाय नङा। आं बेखायनो बेबायदि थासारिया जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जाहाथे फिन जाया आरो बे माजबादावबो फिसा फिसौ बेबायदि घटना जादों, बे घटनाया गैया जानांगौ आरो बिनि थाखाय जों बयबो जयै खामानि मावनांगौ। Thank you. BTC सरकारा थार्ड पार्टिनि खोथा बुंदों, थार्ड पार्टि जेबो थांखि ना। बुंदों। बेबायदि खोथा जेबो गैया। जाय जिखि बुङा मानो, बेयाव सिदा सिदि खोथा जे जोंनि सासे बर' सुबुं, बर' युथ, जाय जाखांफुनाय सासे फालांगियारि। जाखांफुनाय सासे लाइमोन, बेखौ अयनायै इनाय भाबै मोनसे कनस्पिरेसियाव खोलैनानै बेखौ बुथारदों। बुथारग्राफोरखौ हमबाय आरो बुथारग्राफ्रा मानो बुथारखो, बेखौ आयेना जेला इनभेस्टिगेसन खालामगोन, बेखौ जेला आदालताव थांगोन, चार्जशिट होगोन, बिनि गेजेरजों बेखौ साजा होनांगौ आरो साजा होयोब्लानो बे जोबगोन। बेयाव खुनु बेबायदि माबा मोनसे दङ होननानै आं साना, जाय जेखि बुङा मानो।